खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 20 जुलाइ 2020 गोथार मंगलबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय स्टिफेन हाब मुंनि सासे पेरानर्मेल एक्सपार्टआ सुशांत सिंह राजपुतनि आत्माजों रायज्लायदों। बिथाङा बेबायदिनो गोबां आत्माफोरजों खोथा सावरायबाय थायो। नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला इउटुबावनो नुगोन। इउटुबाव लिरबानो जाबाय हाब पेरानर्मेल। नैबेबायदि लिरबानो जाबाय, आं स्क्रिनाव होगासिनो दङ। बेहाय थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। बिथाङा सुशांत सिंह राजपुतनि आत्माजों सावरायदों। लोगोसे दिनै दहाय सानाव थारैनो बिथां सर्बानन्द सन'वाल, जायबा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार, बिथाङा चिरां जिल्लानि दैबानाखौ नायबिजिरहैदों। बिथाङा जायगाफोरखौ नायबिजिरखांनायनि उनाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दा डाइरेक्टर जेनेरेल अफ हेल्थ सार्भिसआ N95 मास्क गाननायखौ बन्द खालामजानो लुबैदों। दा डाइरेक्टर जेनेरेल अफ हेल्थ सार्भिसआ बुंनाय बायदिब्ला N95 मास्क गानोब्ला खामानि मावग्राफ्रा बा डक्टर्सफ्रा गोबां खस्थ' मोनो आरो भाइरासआबो गोसारनो गोरलै जायो होननानै फोरमायदों। लोगोसे जोंनि बे आसामाव दैबानाजों थैनाया दासिम गासै 105 जन जाबाय। दिनै दहाय सानाव बरपेटा जिल्लायाव 2 थैदों आरो साउथ सालमारा जिल्लायाव 1 थैदों होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलाव जागासिनो दं गरम थासारि। कंग्रेस आरो बिजेपिनि गेजेराव सोलिगासिनो दं गुदुं थासारि। दाखालिबावै बिजेपिनि MLA खौ बुथारखांनायनि उनाव आरोबाव बिजेपिआव खामानि मावग्रा बिनि बिनानावखौ जिनाहारि खालामनानै बुथारबावदों। दा बे जाथायखौ लानानैनो वेस्ट बेंगलाव जागासिनो दं गरम थासारि। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय थांनाय रबिबारखालि बेलासिनि थिग 5 बाजि रिंगायाव चेन्नाइ ट्रिबुनालाव वेस्ट बेंगलनि खामानि मावनो थाहैनाय मानसिफोरखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन होनना नंखाय दाय फान्दायनानै थिगसे बुदों होननानै फोरमायहरदों। बर'फ्राबो एसे साबधान थाबानो जाबाय बे चेन्नाइ ट्रिबुनालाव। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय माथुरायाव सासे 42 बोसोर बैसोनि अट'रिक्सा ड्राइभार बिफाया गावनि 2 गथ'खौ ओंखामाव मुलि लगायनानै बुथारदों। दा बे दुथां बिफाखौ तामिलनाडु पुलिसआ हमनाय जाबाय। बेखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै माखासे गामिनि मानसिफोरा, बे जायबा बुथारग्रा बिसोरनि गामिनि मानसिफोरा दाबि खालामदों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय केरिमिनाटी, जायबा जोंनि बे इण्डियानि नाम्बार 1 इउटुबार। बिथाङा जोंनि बे आसामनि आरो बिहारनि दैबानायाव नोगोद 11 लाख रां डनेसन खालामहरदों। गावनि आखाइनिफ्राय नोगोद 1 लाख रां हरदों आरो बाखि 10 लाख राङा सुपार चाटनिफ्राय मोननाय रां। सुपार चाट माने बै इउटुबाव लाइभ खालामबाथाय, इउटुबाव लाइभ स्ट्रिम होबाथाय माखासे सुबुंफ्रा माने फैसा हरनो हायो। बे फैसाखौ हरदों केरिमिनाटीनो आसामनि दैबानानि थाखाय। गोबां मानसिफ्रानो हरदों आरो हरनायाव गासै 10 लाखनि एसे बारा उथिदों। बे 10 लाखजों आरो गावनि 1 लाखजों गासै 11 लाख रां डनेसन खालामहरदों। लोगोफोर, दिननि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो आङो सानफ्रामबो नोंथांमोननो गोदान खौरां लाबोबाय थायो। दा बेनिखायनो आंनि चेनेलखौ हायोब्ला साबस्क्राइब खालाम। बाय बाय।